मोनासै आर'नाइखौ फाननो मोननाय नंला आंहा लांजाजोबसिगोन Parang disebar lucu tentang kepin kesabar bawa cuy masih warna warna senabar damu gaya peblos kepada selesai lama sama ada beri interesting kan nasi kita kalau menang ekdom lucu lek kemaulan ya rana lima belas satam je lebih keren mana minci kasih satam semua akan sebagian dari ya rana sana yang kohir macam lah ada di dosan dalam jeng mama serkam lang hanya kau sih ada ya deh satam semua 20 minit sekarang ni bawa menakai biar nolila lah nih guys mendong Madini माइनाव दख'ना स्ट'र खाथियावहाय माने जों सफैनाय जों गंसे थांनायजों आरोना ओमफ्राय गैथ'वा एसे नेनोसै थांनो आमाय रोखानाव थांसै र' आमाय रोखानिसिम मोनहैयाबो जानो हागौ गाखोबाय जोंहा विंगाराव पटकरिया गारि गाखोबाय होननायखौ नंगौना नङा सानलायदों आरोना माने एफा देरि जानानै होननानै ओजोंदि जोंहा जालायलांला थानो हाला रुमावहाय ओंखारखाथारबाय आरोना बेलासि नै मोनाहैसिगोन थांनानै आधायानो जायाखै मोनाखाबाय जोंहा दासो कारिगाव हनै खमला समला फानग्रा जायगा मोनबाय हनै आयौ सानबा लानो हागौमोन सानबा गुसुं नालाय ओंखायनो थाब थाब मोनायो मतलब कारिगावआवनो फुरा मोनाखाबाय आरोखि दासो हाइरड नांगौ दासो सरब दासो हाइरड A few moments later मोनहां जाबाय हई उसु गुदु जाजोबबाय आया उसु गुदु जाजोबबाय ना उन्दुबाबो मायाबो गोलाव लामाबाबो उन्दुबाय बिसोरो फाइनालि मोनबाय दे ओंखारदो दे खेवदो बाबा दे खेवदो नुला जाखो स्वाफागुरि एफा गोबावजों दिनैसो फैनाय आरो बिनि सायाव मोनाबोनाय आरोना गोदै गोला दखानखौनो नागिरबा मोनासै जायगाफ्रानो चेन्ज जाजोब्बाय जायगाफ्राबो सोलायजोब्बाय र' रिक्सा लांसै लांनानै रिक्साखौ डाइरेक्ट बुंसै गोदै दखानाव लाखिसै होननानै होनबासो जासिगोन आरो दा जालाहाय जोंजोंबो बिदि नंथारामोन फ्लाइअभारफ्राबो एकदम मालाय जाजोब्बाय ओमफ्राय आन्दायलायनाय आरोना मोनाजों जाबजों बोरैबानो थांसै आन्दायनांगौ लागा गैया आनैयाथ' होनदोंमोन फंबायखौ थिनहर नामा होननानै ओमफ्राय आं बाय नांला जों फिलफिलि लानानै थांसै होननानैहाय र' लांसै ओमफ्राय जोंनि क'क्राझार बायदि नङा क'क्राझाराव जा एभेलेबेल बर'फोर मोनो फिलफिलिबाबो एभेलेबेल मोनो ओमफ्राय बेवहाय बङाइगावआव मिक्स ना बांसिन ओंखायनो बर'फोरखौनो खम आरोना बिसोरसै र' नेनो फिलफिलियानो गैस'बावासो फाइनालि दखान मोनफैबाय लांसै एसे मेथाइ लांसै भगबान खांबां लानो लाला होनबाय थाबाय थानाङा बाबा ओइ जानाय लोंनायल' बिसिना गैया बाबा रयले आदा लागोन कचौरि ओमफ्राय एसे मिस्टि दाख्लै मादै भाबिखौ बेयावनो बरायदोंमोन बेनिफ्रायनो बरायनायालाय माथो रलिं मिल खाथिनिफ्रायनो जानानैसो सिरि नोंसोरनिया 10 थाखानि चक्लेट जानानैसो सिरि माने मानसि नोंसोर अखा अखि 5 स्टार जानानैसो सुखु सान्ति फाइनालि सनाफोर सफैबाय जोङो ओमफ्राय मा होनो साहा पानि लोंखांबाय आरोना आदैखौबो बेहायनो फन खालामनानै लेंहरनानै फन माने थाब लिंहैबाबो मिथियोमोन गुसु नालाय ओंखारनो बाबाय बेयाव लिंहरनानै आनैयाबो बेयावनो मेथाइ जानानै रायलायनानै दानसे थांबाय आरोना एसे मोनानि समना गगा लोथो मोनबोबाय आङो बिराद दोखो मेंबोबायबो
सिगांनि ब्लग्सखौ नायोबानो मिन्थिखागोन फुंनिफ्रायनो लुखुर फुखुर बिमा बुरैया मामोन ओमफ्राय मेंनाय देहाखौ थेवबाबो रेस्ट खालामा मुवा आरो डाइरेक्ट उरायबोनायसो आरोना खर' गिदिंबोबाय माने केमेरा अन खालामनोनो बोलो गैला आंनाव खुनुरुखुम अन खालामबाय आङो लामा सामाखौ देखायबोबाय नालाय फैदों होननानैहाय सफैनायखौ देखायबाय आरोना हा ओमफ्राय आनै मोनावसो हाबगोन नागिरदोंमोन आङो ओमफ्राय थिग थाक दादियाबो बाजारनिफ्राय फैबाय दादिजों बिनानावजोंहाय थुदो माव होननानै ओमफ्राय दा नै दादि मोनाव फैनानै दंफैयो आरोना मादै मोनावहाय ओमफ्राय सनाफोर बिनानाव अफिसार जानानै माबा ओरैनोथ' नर्मालाव बिनानावखौ ब्लगसो खब्ला देखायनो हागौमोन दा बिनानाव अफिसार जाबाय जखन दाखा माखा देखायनोनो अननो ओंखारबाय आरोना आङो बिनानावखौहाय एफा इज्जतदार मोजां इन्टारभिउआवसो ओंखारदोंमोन दा आंनि ब्लगसो खब्ला सिब्ला बोरै बहननो जाबाय आङो थेवब्लाबो गनाय नङा बहनगोन र' लाबोगोन सोनाफोर एसे रेस्ट लागोन दादि मादैमोनजों एसे मोजाङै रायलायगोननो फैस्लाबमोननि बिदि नङा जे एकदम केमेरा है देखिए गाइस ये मेरी अंकल है मेरी आंटी है बिदिथ' नङाना आंना बिदि नियम गैया जे केमेरानिफ्राय डाइरेक्ट लानाय ओमफ्राय लासैनो लागोन रायलायग्रोनांगोन ब्लगसआव ओंखारनोसै ब्लगसआव लानोसै बिदि होननानैसो आरोना र' एसे रायलायग्रोनो सावरायग्रोनो आरोना सिदि बे ड्रेसैनो फुंनि फिथा साहा जाखांनानैसो आङो ब्लगसखौ स्टार्ट खालामफिनबाय सनाफोर मैया रायलाय होनलाय मिनिलाय माने टाइमा माला थांखो पात्ता गैला आरोना मबाइलखौनो अन खालामाखिसै आरोबाव आङो टिभि दङ आरोना दाख्लै इन्टारभिउ लालायनाया सोरबा बेयावनो आङो दङ ओमफ्राय लिला दंजोबो मानसिफ्रा फुंनि आरोना नानि मोना बाबुमोना सिलायाव गेलेहांबाय सान्दुं ओंखारबाय नालाय सनाफोर टाउनफ्राव थानो बायोहाय बालायलाङो न'नि मानसिफोरबाबो टाउनफ्राव एसे बादबलाय लाङो आङो गामिखौसो गोसोखांगासिनो ओरै गामि आरोना र' बारा गोबाव थाया सनाफोर जायखारलांगोन आङो बेनिफ्राय आरोना दान्दिसे उनावनो जोंहा नै र' नों हाजिर जाथ'नाङा अफिसार मानसिया दाउ बयलार रुबाय जोंहा आरो एकदम क्रिस्पि मोनजानो नागिरदों आरोना APSC स्टाइलनि बिनानाव एवनानै जाहोनो सानदों बिनानावनि आखाइनिफ्राय एकदम क्रिस्पि स्टाइलनि मोनजासिगोन नामा मादै जोङो अफिसार मेडामनि आखाइनिफ्राय मोनजानो हासिगौ दिनै डिउटियाव थांबा बहा मोनजाबावनो ओंखायनो एसे जास्राखानोसै बाबा माने जानो मानो नालाय लोगो जानानै जासिगोन आरो दिनै रुग्रोदों एसे क्रिस्पि एवनानै जासिगोन बिनानावा हेल्पाराव जों दं आरो दरजा मारिनोसै मारिबाय गेलेदो दे गेले सुना दे सान्दुं नाङो आरामनो दसे एकदम बेखौ मा लाफानो नागिरदोंमोन नोङो बेडमिन्टन आबौमोनाव दंखायो मालाय गेलेनो मोनथारदों मालाय दादिजों आरोना यां मेनजों मामोनलाय एक्समेनजों गरमबाय सोर देरहायो नांगोन सना नांगोन हरदो थांनो गेलेहैदो यां मेन आबौखौ फेजेनथार एक्समेनखौ फेजेन बोराय मानसिखौ दे बे सेख'खायो बिमा फिसा गेलेबा बे सेख'यो ओरै फै मा मावजि दं अरो दा थांगोन र' आवायना दा थांगोन फै सोर गेलेयो दादि नोंसोर गेलेयो ए लोगो गैया लोगो नांगौ बे हारसिं गेलेग्रा बुस्थु नङा दे नानि फैदो ओरै सना नोंहा आदाया गालागोन नोंखौ दुबफ्लं दाफां सिखादोंल' आरोना खननोनो रोंबावाखै उन्दुनानै आजादिनो एसे खनसाङा लानोसै हाबाफारि ड्रेसखौनो गानस्लायाखै आरोना दासो गानस्लायनोसै एसे ओरैबादि खर' गिदिंनाय आंथ' सानबाय हाइ प्रेसारासो जाखांबाय नामा आंना गिथारदोंमोन आङो ओमफ्राय एकदम मिसिब हाबनानै उन्दुनानैसो खुनुरुखुम ओंखामखौनो एसे जि मोजां लकेल दाउ आलु
जानो हायासै खर' गिदिंनानै दा जाफिनसैलाय गोथाव ओमफ्राय ओरै दंबावो माला माल थारुननो लागावगोन जोंहा आरोना दिनैहाय दाजा लानानै फैखाबाय दानि दाउ बयलार अमा बेदर थारुनजों जागोन जा फोरोंग्रायाबो थिखिनि दंखायोनो सेरसेनि बारा फोरोंजानाय नंखाया बियो मादैसो फोरानदों आं ओरैनो एसे बेलथायफ्लादोंसो आयु आयु सुनाफोर एकदम आजादि थानो मोनलायदों आरोना आङो ओंखाम संनाङाखै नालाय एकदम जिराय मोनजानाय मोनलायथारबाय उदै दिंग्रिग्रि मोनलायबाय आरोना साहा पानिबो फुदुंनो हायासै नालाय ओमफ्राय खुनुरुखुम साहा लोंनानै खाबथाबल' सुबाय आरोना थासोमबाय थानोबो हाया ओरैनो मावनो गदों संनो गदों होननानैहाय नायनानैबो थानो हाया एसे एनै ओंखारनाय खामानि जेसेबां सुबिदा मोनो फिसा मादैजों हेफाजाब होफानोसै आरोना बाखि सङा मादै संनायखौ जागोन बिदि मोनजाफेरिया जि गोबाव जाबाय नालाय बेखिनियावल' बिदि मोनजासिगोन आङो बाखि ओरै नामायलांबाबो बिदि गैया ओरै नामायलांबाबो बिदि गैया आरोना गावनि आखाइनि सं जा गाइस बिनानावखौ दासो लोगो मोनबाय आरोना आङो दासो लोगो मोनबाय ने दाख्लैनिफ्राय एकदम हाहाकार लोगो मोना मा मोना गोजाननिफ्रायल' खालि भिडिअ'ल' नुफैयो भिडिअ'ल' नुयो दै लोंनो जै केमेरा अन खालामबाय फिसाजोआ दै लोंनो माबा लोंनो मा दै लायसैबा बागै दैयावलाय सना लोगो मोननानै गोजोनबाय आरोना मोजां मोनबाय माबा इउ होननाय गारियाल' गाखोथोंसै मारा माबा बेस्रा एसे ससियेल मिडियानिफ्राय गोजानाव थानो सानोना केमेरि बारा ओमफ्रायथ' उफाय गैया खामानियाथ' बिदि ओंखारनांगौ जाहैबाय नालाय ओंखायनो दाख्लै ओंखारनांबाय आरो ने निउस टिउसाव एसे एनै नुखाबाय सोरबा ओमफ्राय आंनि ब्लग्सआव दिनै एसे हाजिरा आरोना सिबाय एकदम अफिसार जानानै आंहासो बोरैबा मोनलायलायबाय आंसो भिडिअ लानो नालाय आंसो बोरैबा मोनबाय आवगोलनिफ्राय एसे आवगोलाव जाखिनि फ्रिमोन ना दा एसे माने केमेरायाव लाबोनो मानसिखौ एसे बोरैबासो मोनलायलायबाय आरोना आङो थेवबो लाबोबाय आं मेम'रि बेस्रा दाख्लैनिफ्राय एसे इन्टारभिउ जाबायना केमेरा अन खालामनानै इन्टारभिउ बायदि मोनलायलांसिगोन आरोना थ' बिब'ना इन्टारभिउ नङा जास्ट बिब' बिनानाव लोगो मोननाय हिसाबैसो आरोना हाब्रेथारदों आङो बिजनियाव थाङाबा बेयावनो आरोना नोंखौ गोसोखांनानै दे मोजां मोनबाय नों फैनायखौबो नोंनो लास्टमोन फैनांगौआ नुफैजोबबाय आंनो लास्टसै आरो फागो मोननाय नंला आंहा लांजाजोबसिगोन फरायनांगौआनो जोबा बेना फरायबाय थायो नामा नों बिराद फरायखायो गथ'आ बिब'मोननि फरायनाय फागोखौ बे लाजोबदों मालाय बिब'मोनहा बेखार ना मा होनो जालागोनसो दाबो फरायो एसेबाय दा दंफैयो नों एसे न'आव थाथ'बाय ओमफ्राय एसे उनावनो बावला नै ट्रेनिं जानोसै मा जानोसै डिउटि जानोसै ने आरोथ' मा फैबाबो लोगो मोनगोन मोना नायपात्तासो आरोना ओंखायनो दानो मोजां जबरदस्त लोगो मोनखाबाय सावरायखाबाय मिनिखाबाय मा रायलायनांगौ रायलायखाबाय बाखि माला लोगो मोना खुनु पात्ता गैला आरोना थ' जोंनाबो दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आं बिनानावजों रायलायनायजों लोगोसेयावनो आरोना एसे बेरायनांगौ लागा दंबावो बैथिं बिबादैया लिंहरगासिनो थांनोसै दोनथ'नोसै आं टाटा ओरैनोथ' मिनि बिराद जों रायलायो खिन्थु एसे बोरैबा मोनोना बेसादा जेनेबा बिदि लेभेलाव थांबाय होनबाबो आं बुंदों आंनिया नोंखौ इन्टारभिउ लानाय नङा आंना ब्लग्सआवसो जास्ट नोंखौ एसे बिनानावखौ लोगो मोनबाय होननानै APSC उथ्रिगिरि ACS बिनानावखौ लोगो मोनबाय होननानैसो आं लाफादों आरोना एसे थ' बेखिनिल' फुरा फ्रि जेबो नो टेनसन किचेनाव हाबैबाय मालाय नै क्रिस्पि दाउ एवनानै जानोसै आरोना जयैनो दसनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुरायै नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो मा देखायनो हायो मा देखायनो हाया माला जायखालांनाय जायो बेनिफ्राय भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय